coach manager गासिबो Datang sini sana. दिनैनि बे रानार्स अफ ट्रफिखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायदों कोचिंआ अमा बेदरबो गैया दाउ बेदरबो गैया ini channelखौ गासैबो unsubscribe खालामना होजोबदो बेनिखाय Hello everyone, welcome back to my YouTube channel. नै दायो जों मोनसे प्रग्रामाव थांनो थाखाय रेडि जाबाय ओंखारखांबाय आरोना गासिबो ओमफ्राय आब'नि फिसाज्लाखौ लांफागोन जा आब' गेमसो दंफैयो बेखौनो लायनानै थांनो नागिरदों आरोना गेमाव ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय जोंहा दा गारि बख'सिगोन ओमफ्राय थांसै आरोना गारि बख'नानै थांसै आरोना जोङो बे प्रग्रामनिनो सुंद'यै नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै आं ब्लग भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आरो आंखौ सापर्ट होगोन होननानै फोथायबाय आरोना आं दिनै भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामबाय चलो सानदुं दुंदों बे जाहैबाय जोंहा आब'नि फिसाज्ला ओमफ्राय जों सानदोंनो थांगोन आरोना ओमफ्राय दा थांनानै आब' गेमस्रिया फैगोन जोंनाव जों बेखौ लायनानै थांनो नागिरदों ओमफ्राय बे आब'आबो मोनफैखायाखै बेलगुरि मोनबाय होननानै खोन्थाहरदोंमोन फन खालामनायाव ओमफ्राय दायो बेखौ गेमाव नेबाय थानायलाय दायो गेमनिफ्राय जोङो डाइरेक्ट माने गेम जोबखांबासो जोंनाव फैसिगोन आरोना गेम जोबखांनायनि उनाव जोङो फैगोन स' आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना मानो होनब्ला आब' गेमस्रिया जोंनाव फैगासिनो फार्स्ट टाइम नायलांदो माबायदि जायो आरोना लोगोफोर आं दायो नै माने आब' फैगोनलाय शपिं खालामनो थांग्रोसै आरो दा जाग्रा लायनो थांदोंमोन बेनि भिडिअखौ आं कमप्लिटलि लाबोआखै जेसेबांखिनि हायो बेसेबांखिनिखौ लाबोदों माने ससे क्लिप लानानै दोनदोंमोन बेखौनो आं ओरैनो खनसे नायनानै होबाय आरोना लोगोफोर जाग्राखौ लाबाय दायो उदालगुरि टाउनाव दंफैयो आरोना ओमफ्राय थांनायसै आरो नै आपेल लानोसै नै गासैखौबो लाखांबाय दा लानानै आरो मोनसे फिसा बुस्थु नांगौ जादों आरोना बेखौ नामायना होदो आगैदा होनदो आगैया नै ओमफ्राय बे फिसा बुस्थुखौबो लानोसै आरोना मिथियाखै आंबो दखानखौ नुवाखै दे आगैखौसो लांफिननानै लाहायदों आं गासिखौबो लाजोब्बाय लोगोफोर नै ओमफ्राय दा थांदों आरोना न'आव थांसै थांगासिनो लामा गोदान बनायदों आरोना ओमफ्राय लामाया फिसा डिस्टार्ब जादों थांलाय फैलाय tidur tuh ayo gulilang orang mata ayo bergerak apa hah ayo bergerak apa
मिथिया स्टार्ट जाबाय आरोना लोगोफोर Kan lagi ada. Nilai cing, nilai kunci. Tuh kan ada apa? Mai ini ku. Jangan beda ini ku besin lah. Besin ini. Menpilih baik. Lai cái gì? Mi ship lai. Coba. Rồi đây. Nong ah dia. Lokal dekat dengan. Tikla. Hai. Ang minstria. Das fayda. Oh, what's up? Fayda lo sa nai na emprem. Sini ane kaita fiber. আমাৰ মাজত উপস্থিত হোৱা আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটি এক্স ৱৰ্কিং প্ৰেচিডেণ্ট মাইনৰিটি চেলৰ সন্মানীয় মমৰাজ আলী ডাঙৰীয়া তেখেতক ঘণ্টাই সময় থিয় দি নিজৰ চিনাকি ল'বৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতক ধন্যবাদ দিলোঁ Kodamburi pas. Cari sana gila. আমি আগৰ প্ৰত্যক্ষ দেখাত দেখিবলৈ পাইছোঁ আমল Ini channel ku kasih unsubscribe kamu nah jebdai. रुको जरा सबर करो Ini ke. Nanya lah kawan sih kemejang. Ini kebu. Ini kebu. Just jokam dong logoफोर बेहायनि कुनिता बर' होननाय मोनसे YouTube channel दङ नोंथांमोना आं description boxआव होनानै दङ चेक आउट खालामनो हागोन आरो हाजासे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरोना साइनासालि एबा दाइसनि सिगाङाव जिरायफैनो थाखाय नोंथांमोन बयखौबो गुरै खालामनाय थाबाय খেলুৱৈসকলক আমাৰ দায়িত্বৰ আগত আহিবৰ কাৰণে আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ কৰিছোঁ जो पहले तो पर चूड़ाন্ত खेल Abo Mingbai na Mingbai datang sini sana Uma bedor bagia, daun bedor bagia. क्या बोला तूने Bedor bagia, daun bedor bagia. Terencana deh guys, Themali seasonnya, mencipina. Themali center. ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ কেন্দ্ৰীয় কমিটি চাৰ হোনাयनि थाखाय जोबथा
भट अफ थेंक्स बिबुंथि आङो जोंनि जिल्लानि निफ्रायनो बाहागो लानानै खेलखौ दिनै फाइनाल पर्यायाव लाबोबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आरो बिसेसकै प्राइमारि कमिटिनि जोंनि बे ओनसोलाव भेकेन्सि जाना थानाय गोबां साख्रिफोर थार्ड ग्रेड जोब्बाय आरोना लोगोफोर थांसै इनिक मोनाबाय 5:45 तो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'बाय मानो होनब्ला माखासे प्रब्लेमनि थाखाय आबै गेमस्रिया जोंनाव फैनाय भिडिअखौ आं लानो हायासै न'आवबो रावबो गैयैनि जाहोनाव आं भिडिअ शुट खालामनो टाइम मोनासै आरो मबाइल बेटारिबो चार्ज जोब्बायमोन बेनि थाखायनो आं लास्टसिम भिडिअ लाबोनो हायासै आसा खालामो आं इयुनाव बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो हायो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरगोन आरो जोबजासिम नायबाय होननानै फोथायदों आरोना तो दिनैनि भिडिअ बेसेनोसै लोगोफोर बाय बाय